नै खेरलानि मा दैखरा माबायदि नायदो नै लोगोफोर नै बिथाङा बोखोसिगोन खेरलानि दैखर बियो नायदो नै माबायदि बेनो खेरलानि दैखरा मै बोखोबाबो गवा गवा मटर दं नै बाल्थिङा सफैसिगोन सफैबाय लासैनो नै खेरला बाल्थिङा नै गोलावसो फिसिनाय खेरलानि बाल्थिङा गोलावसो नै बिदि लुयो दैखौ नै दैया नै मिथिबायना नै खेबथामजों बाल्थिं बुङो बिदि बकेटआ आरो खेबसे खावबावनोसै होमबानो जोंना साननाया आवसुल जागोन आरो नै बेदर सुनो नागिरदों जोङो बेदर दङ नै बेदर अमा बेदरबो मोनो अमा बेदरखौ जों लाबोदों 500 थाखा भारा होनानै अमा बेदर लायनांगौआ 500 थाखा भारा नांगौ मा जानोसै बिजोंलाय संसारा जाबायबो जाफै बोखोगासिनो अमा बेदरा सानजों बारा जाया आधा केजिल' नै जोंना बिथाङा बोखोगासिनो हाब मेंगुलायो बोखोनायावबो नै सफैलायबाय नै दै लुनायखौ नायदो एबारना नै जाथ'बाय नै बेयाव लुबाय नालाय बाल्थिङा बुंबाय नै औ खेबथामजों औ एसेनोसै होनबा भिडिअआ ओमफ्राय नै बे मावजि हाबनायनिखौबो